फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो बेबायदि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जोङो लाबाय थादों आरो जोङो जे समस्थिफ्राव जोङो बेबायदि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जोङो लादों जोङो नुदों जे मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै हाजार हाजार मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जोंनि बे मेल मिटिंफ्राव फैनानै बाहागो लाफैदों आरो बेजों जोङो बुंनो हायो जे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPLआ 30टानिबो बारा समस्थियाव जोङो देरहासार जानानै जोङो सरकार खुंगोन। मानोना रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों मोनसे मोजां सरकारखौ फैजानायखौ हास्थायदों। मानोना थांनाय 17 बोसोराव BPF सरकार जे हाग्रामा महिलारिनि जे सरकारमोन बिथांमोना जों रायजो राजानि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावाखै। रायजो राजाया जे राजनैतिक भाबे जे माखासे मोनथायफोर दङमोन जे अधिकारफोर दङमोन बै अधिकारफोरखौ रायजो राजाया मोनफुंनो हायाखै जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा मोनसे मोजां सरकारखौ हास्थायनानै मोनसे गोग्गो संसारखौ हास्थायनानै दिनै मोनफ्रोमबो समस्थियाव बेबादिनो हाजार हाजार बेबादि जोंनि मेल मिटिंफ्राव बिथांमोना बाहागो लादों। दा जोङो बेजोंनो रोखा जोङो बुंनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि बे प्रमद बर' सार दैदेननाय UPPLआ सरकार दागोन आरो बियो रोखा। थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा लाइमोनफोरनि कर्म संस्थापन बा बेबादि थांनानै थानो थाखाय खुनु मोनसे बेबादि बेबस्था बा आसनिफोरखौ बिथांमोना होआखै जायनि थाखाय दिनै लाख लाख जोंनि लाइमोनफ्रा विदेशाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों बा बेबादि गोबां गोरों गोरों जोहोलावफ्रा दिनै ओरैनो खुनु मोनसे बेबादि साखरि बाखरि मोनालासिनो ओरैनो बिथांमोना गोग्लैसोनानै दङ। दा जोङो UPPLआ जोङो बुंबाय थादों जे UPPLआ जुदि सरकार दायोब्ला बै बेखार लाइमोनफोरनि थाखाय थांनानै थानो थाखाय जोङो बेबस्था खालामगोन आरो जोङो जोंनि मेनिफेस्ट'आवनो दंखायो जे बे बेखार लाइमोनफोरनि थाखाय जोङो थांनानै थानो थाखाय जोङो राहा लामा खालामनानै होगोन आरो जायफ्रानोखि मोजां मोजां सोलोंथाइ लानानै ओरैनो दङ बिथांमोनखौ जोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफ्राव जोङो बेबादि साखरि बाखरिनि बेबस्थाफोरखौ जोङो खालामनानै होनायनि बेबस्थाखौ जोङो लागोन। आरो जोङो बयबो मिन्थिगौ जे जोंहा थांनाय 27 तारिख जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जानानै थांबाय बे बिटिआर सुक्तियाव बेबादि लाइमोनफोरखौ कर्म संस्थापन होनांगौनि थाखाय लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट होनांगौनि थाखाय जोंना बे बिटिआर सुक्तियावनो माखासे दफाफोरा दंखायो जे दफाफोराव लिरनाय दङ जे youth will be recruited in paramilitary forces it may be in army आसाम पुलिस बा BSF बा CSF बेबादि जोङो पारामिलिटारि फर्सेसआवबो जोंनि गोबां बेखार लाइमोनफोरखौ जोङो थिसननानै लानो हागोन। बिनि गेजेरजों जोंनि गोबां न'खरफ्रा मोनसे मोजां गोजोन संसारखौ जालांनो हागोन बा जोंनि न'खरफ्रा बेबादि गोजों जागोन। दा जोंहा फोथायनाय दं जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो बेखार लाइमोनफोरखौ जोङो सरकार दायोब्ला बिथांमोनखौ जोङो कर्म संस्थापन होनो हागोन। नोंथांमोना गोलाव समनिफ्राय सोलायनायनि बाथ्रा बुंबाय थादों। दिनैनि समाव सोलायनायनि सार्थुआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा UPPLखौ भट होनानै सरकारा गोहोआव लाबोगोन ना बेसेबां जाखाबादि? जोङो 40टा समस्थियावबो जोङो लाइमोनफोरखौ लानानै जोङो सावरायबाय आरो मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै लाइमोनफ्रा सांग्रां जाबाय आरो सांग्रां जानानैल' ओरैनो जिरायनानै थायाखै दिनै मोनफ्रोमबो समस्थियाव लाइमोनफ्रा मोनसे गोग्गो सरकारखौ लाबोनांगौनि थाखाय बा गाव गावनि भबिष्यतखौ गोजों खालामनांगौनि थाखाय गाव गावनि फिउचारखौ सेकिउर खालामनांगौनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो समस्थियाव लाइमोनफ्रा खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे दिनैनि दिनाव बे 40टा समस्थिनि जे लाइमोनफोर दङ बिथांमोना सांग्रां जाबाय आरो सांग्रां जानायजों लोगोसे परिबर्तननि खाथिराव बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनो थाखाय बिथांमोना दिनै रेडि जानानै दङ।